Hai लोगोफोर गुड आफ्टारनुन नै दायो संनोसैलाय आरो सानजौफुआव दिनै मा जागोन आं नोंसोरनो खोन्थालांनोसैलाय मा संनो नागिरदों आङो थ' लोगोफोर आंनिया फारौ मासे लाबोदोंमोन आरोना बेखौनो आलुजों एवनोसै साफा खालामनानै लाखाबाय आं गोदानानै दालियाबो जाखाबाय ओमफ्राय नै दा माबाखौ फारौखौ एवनोसै आं बिराद गोबाव जाबायमोन लोगोफोर दा फारौ जायैया बोराया फारौ मासे लाबोदों आरोना मैया बाजारनिफ्राय बेखौनो आलुजों एवनोसै आङो दालि ओंख्रि दा पापर बेखिनियानो लोगोफोर दिनै सानजौफुनि ओंख्रिया आंनिया बेयावबो आङो बानलु सामब्राम गुफुर आरि देनानै लाखाबाय मस्ला मस्लि बिबांसि आं मोजाङै एवदेराखै नालाय माथो खालामबावनो लोगोफोर साख्रि गैया बाख्रि गैया मालाय मावनाय जानायल' फिसाफोरानो आरो जोंनि दिन्थिया बोरायनो जाहोहरनांगौ बेल' ओंखाम ओंख्रि संनायानो जोंनिया साख्रि नङा होमबा लोगोफोर मा समाव संनांगौ मा समाव जाहोनांगौ बेनोसै आरो जोंनिया नङा होमबा लोगोफोर मालाय जाय साख्रि मावनाया मावनाय मालाय संनाय मोनजायो नङा होमबा लोगोफोर बोरायमोना आङो थावखौ दुंसै आरो संख्रि हरनांगौ दा संख्रि हरबाय हालदै होनोसै मोजांथारमोन लोगोफोर फारौआ दोनबा लोगोफोर माथो खोन्थाबाय थानो नङा होमबा बयबोथ' संनो रोंखायो आं आलुजों संगोन आरोना भाजा बाय बाय लोगोफोर